Hi everyone, nोंथांमोन बयखौबो दिनैनि आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ आं गोसो गोरबोजों बरनायखौ बावहरनाय खालायबाय। स' नोंथांमोनहा माबोरै दं? आंबो मोजाङै दं दासान्दि। ओमफ्राय ब्लग लाबोयो बिराद गोबाव जाबायमोन ना लोगोफोर। ओमफ्राय दिनैसो लानानै फैलायबाय आरोना आङो। ओमफ्राय जोंहा गामियाव हाबा दं आरोना आंनिनो हौवा गोदाना बिजादै जायो आरोना। ओमफ्राय बिजादैनि हाबा जानो थांसै दायो माने दिनै हाबा आरोना। ओमफ्राय नै आंजों लोगोसे बिनानावफोर दङ। ओमफ्राय बिसोरबो आरोना। ओमफ्राय लोगोसे लामा ससेयाव दा बिब'आबो फैगासिनो दं बिब' जानायबो। ओमफ्राय जोङो जायो ज' थांनोसै आरोना। दा मोनायाव हाबा आरोना। ओमफ्राय गाबोनहाय जानाय लोंनाय आरोना। ओमफ्राय दायो आङो हाबायावबो थांनो मोनाखैमोन आरोना। ओमफ्राय दासो थांनो नागिरदों। ओमफ्राय नोंथांमोनजोंबो जा एसे हायो हाबानि ब्लग शेयार खालामनोसैलाय आरोना एसेब्लाबो। ओमफ्राय आंथ' ब्लग लाबोयो बिराद गोबाव जाबायमोन लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना आंखौ बावजोब्बाय खोमा ना? अब्लाबो दिनै लाबोलायबाय आरोना। ओमफ्राय नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायलांफाबाय दा दिनैनि ब्लगखौ। ओमफ्राय जे एसे हायो देखायबाय थानोसै आरोना। आसलफ्रा भिडिअ बानायदों हनै उन जाबाय थाबाय आरोना। ओमफ्राय आं सिगां जाग्रोबाय एसे बेलासि थाबाय आरोना दायो मोनानोसै। ओमफ्राय हाबाया 7थायाव जागोन आरोना। मोनानि 7थायाव जागोन। ओमफ्राय दायो दलबो दामगासिनो दं आरोना। बारा गोजान नङा जोंहा न'आवबो थाबोबाय। ओमफ्राय दायो ससे एसे थांनांगौ जाहैबाय आरोना ओरैहाय। ओरै थांनांगौ आरोना। ओमफ्राय हाबाथिलियाहाय ओरैसो थायो आरोना। बे साइडजोंसो थायो हाग्रा होथेयो आरोना। ओमफ्राय दायो थांना लाग्रोनोसै। बेनिफ्राय हाबाथिलियावहाय सोर सोर दं एसे देखायहैनोसै देखायनो हानायसेबांखौ। ओमफ्राय एकदम दिनैहाय माने जोङो गामियावहाय जोंहा साहा बागानबो दं नालाय। ओमफ्राय साहा बिलाइ खादोंमोन आरोना लोगोफोर। ओंखायनो एकदम माने आंहा साहा बिलाइ खायनानै बिजादैनि हाबायावनो थांनो मोनथ'वाखैमोन आरोना। ओमफ्राय दासो थांनो नागिरदों। ओमफ्राय उन जाबाय ओइ फैद' बिराद लेजिमोन बिसोर माने भिडिअ बानायबाय हैनो लेट आरोना। ओमफ्राय आंहाबो ब्लग बानायदों। ओमफ्राय आब'खौ नेनांगौ आरोना दायो नेनोसै बे लामायावहाय। ओमफ्राय नै जोंहा दायो बिब'आबो लोगो मोनफैबाय आरोना। ओमफ्राय नै जों ज' दा साब्रै आरोना सिख्लाफ्रा थांगासिनो दङ। ओमफ्राय माखासे खिनि दंबावोमोन माखासेया फैयाखै आरोना बिसोरा ना बेस्थ' गोजा। ओमफ्राय जोंल' आरोना दायो जों थांग्रोनोसै। हिन्जाव गोदानखौबो बरायनोसैनो जोंहा फैनाया लेटसो जाबावबाय आरोना। माखासे मालाय सहैबाय सिख्लाफ्रा माखासे दंखाबावोसो हाबायाव खाथिना थिखोना मोसागोन आं दिनै बिजादैनि हाबायाव एकदम नोंलाय फिसालानि हाबायाव माबासो जायो बिहामजोसो जालायो। फिसालानि हाबायाव बिहामजोनि हाबायाव थिखोना मोसानोसै एकदम थिख्लायनोसै दैजिरिया औ जोंहा जोंसो हाबा जादों खिन्थु बिहामजो फिसौजो फिसौला मोनजोबथारबाय जोंहा मोननांगौ दंना जोंहा बैसागआव। औ माबा बिजामादै बैसागआव बिजामादै मोननांगौ दंबावोसो जोंहा लोगोफोर। ओमफ्य दा बिहामजो लाबोग्रोबाय आरोना। होनबा हाबाथिलिसिम मोनफैबाय दानो लाइट होखाजोब्बायना। रिमियाबो फैखाबाय नंखौ मानसिया गोथार जुलि होथेबायसो मानसि फिसा फिसा मारैबा मारैबा खालाजोबथारदों। मारै जाखो मानसिफ्रालाय हिन्जाव गोदानखौ बरायनो लाबोबाय नै लोगोफोर लामायावहाय जोङो। मानसियावसो गावजोबथोंसै आरो नै बैराथि फैगौ।
दायो लोगोफोर नै हौवा गोदान हिन्जाव गोदानखौहाय बरननोसै आरोना साहा न'निफ्राय हाबाया जासिगोन आरो दायो नै मन्दपआवहाय लाबोबाय आरोना हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ ओमफ्राय आङो माने बारा भिडिअ बानायबाय थायासै आरोना जास्ट दायो नै लाबोबाय ओमफ्राय दायो जुरिजेनबाय आरोना नै पुर'हितआ जोंनि सारमोन आरोना बियो एमइ स्कुलनि मास्टारमोन आरोना लोगोफोर जोंना बियो पुर'हितआहाय जोंखौ फोरोंबोनो मोननाय ओमफ्राय नै दायो हिन्जाव गोदान हौवा गोदान माने हिन्जाव गोदाननियावहाय मंगलसुत्र गानहोबाय आरोना हौवा गोदाना नायलांबाय थादो लोगोफोर लागायलै बियो सोरखौ हरखो गोरा खिन्थानानै लानांगौमोनलै हिन्जाव गोदान नोंसिना थुनाय नै हाबानि ओंखाम थिलिया एकदम जोंना गोदोनि साजायनाय आरोना बिराद मोजां साजायदों ओंखाम संग्राफोर जि मोजां साजायदोंना जाग्रा नैबे आरोना जिरायखाजोब्बाय नै आयौ ओमफ्राय नै दायो बयबो ओंखाम जानो जिरायबाय ओमफ्राय बिराद बिहिरमोन आरोना बेखायनो आङो भिडिअखौ जा एसे लाबाय बेखौल' लाबाय आरोना ओमफ्राय जानाय मानाय जेबो देखायनो हायासै आं लोगोफोर दायो लोगोफोर नै हाबा जोबखांनानै न'मानि न'आवहाय बैराथि ओमफ्राय पुर'हित ओमफ्राय बिनिफ्राय स्टेन्ड बाय बिसोर गासैबो माने जयैनो बेहायो हिन्जाव गोदान हौवा गोदाना साहा मुरि लुना होनानै लोंनाय आरोना ओमफ्राय गय फाथै खावनानै जाहोनाय आरोना दायो सानैजों दौलायग्रोसिगोन बिनि उनावहाय बैराथिनोबो आरो साइडआव थाफानाय सेंग्रा सिख्ला आरो अजानोबोहाय पुर'हितनोबो होसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो आङो माने इसिबां माने ओरैहाय खामानियाबो बिराद बिहिरमोन ना बिनि थाखायनो आं बांद्राय भिडिअखौ लानो हायासै आरोना जास्ट बेखौल' लानानै होबाय आङो ओमफ्राय नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ माने आं बियादै फिसाला जायो आरोना हौवा गोदाना ओमफ्राय हिन्जाव गोदानाथ' बिहामजो जाबाय हौवा गोदाना आंखौ बिमादै जाबाय नालाय ओमफ्राय दायो एकदम हाबाया आङो इसिबां माने मोजां लानो हायासै आरोना मानो होनबा खामानि दामानियाबो जोंनावनो गोलैसैयो नालाय एकदम माने आङो बांद्राय भिडिअखौबो बानायनो हादिया आरोना बिनि थाखायनो ओमफ्राय गिबियावनो बिनि थाखायनो सरि बिनाय थाबाय जोंनि जानाय मानाय जेबो भिडिअ लानो हायासै आरोना आं माने हास्लाबा जाजोबखायो आंनाथ' सोब खामानियानो बेखायनो आं इसिबां माने भिडिअखौ लाबाय थायासै जा एसे लादों नोंथांमोनजों बेखौनो आं शेयार खालामदों ओमफ्राय माने आंहा मेम'रि हिसाबैबो आं शेयार खालामबाय ओमफ्राय नोंथांमोनहाबो बेजों लोगोसे नायफादो आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंहा नै जायो साराहाय जोंनि फोरोंगुरु नालाय बेखायनो आं सारखौनो बुंबाय ओमफ्राय लोगोसे बाबा बुङोबाबो जेबो नङा आरोना माने पुर'हित नालाय बेखौथ' बिफा महरै गनायनांगोन अब्लाबो बियो जोंनि फोरोंगुरु नालाय बेखायनो आं सारखौनो बुङो आरोना जोंहा सारा बिराद मोजांमोन जोंखौ फोरोंनाय मानाय एकदम जों माने दासिमबो आंथ' मालाया गुबुना बावदोंबाव आं बेखौ मिथिया आरोना खिन्थु आं हले दिनैसिम सारनि अननाय आरो जोंखौ फोरोंबोनाय आं दिनैसिम बावनो हाया आरोना लोगोफोर बिराद मोजांमोन जोंहा ओमफ्राय नै आं दा लास्टआवहाय आंनि जानायखौ एसेल' भिडिअ खालामनो हाबाय आरोना लोगोफोर जास्ट बेबो एकदम जाखांहां जानोसै आरोना माने भिडिअखौबोहाय आङो बिदि एकदम माबायावहाय बानायनोबो बिराद बावदबलायो एखमबानि समाव ओरैबायदि आंना लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर बाय बाय